खुलुमबाय नमस्कार आप सभी को एक बार दिल से स्वागत करती हूँ मेरी छोटी सी चैनल में दहाय जेरैबायदि बुंनायमोन जों अबेयावबा थांगासिनो खामानि दं होननानै थ' बेयावनो जों थांनो ओंखारबाय नोंथांमोननो दायो लकेशनखौ खोन्थाथ'ला नायलांबाय थाबा मिन्थिगोन ओमफ्राय सानै फंबाया जोंखौ लांफैदोंमोन थ' या नायलांबाय थादो डायरी फेस सफैबाय मेंबाय ससे फैनायावनो मेंबाय सरि मेङाखै उन्दुनो बिराद ओंखारदों खिन्थु आङो खुगायाव मा होयो बेखौनो होनो आरोना नोंसोरो माम जानो माम नोंलाय खाम जानो आङो नोंलाय आंबो ओंखाम सुनो फैदों বাহ মিছিকিয়া হাঁহি দি আছো কি কৰিব আহিছ ইয়াতে দাদা কি কৰিব আহিছ ভাগিব কি আৰু মানে কিউট স্মাইল एक्चुअली जोङो सफैनानै दसे थानानैनो ओंखाम जानो फैबाय मानो होनबा हरबो जाखाबायमोन थ' लेट जाब्ला जों डिनार मोनजालामोन थ' ओंखायनो जों जमायै डिनार खालामनो थांबाय लोगोसे गोबावनि उनाव लोगो मोनबाय सिमांखौबो गाबोननि थाखाय एलार्म होखाबाय जोंहा 4टानि थाखाय खोला बरिया गाबोननि एलार्मा रेडि हर जाबाय दायो 12टा जाबाय उन्दुनोसै जोङो ओमफ्राय गाबोन 4टानि थाखाय एलार्म रेडि खालामदों जोङो नुबायना दाकु हे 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 अच्छा ओके मान सिरियास ओमफ्राय नों दायो अन जानाय लोगो लोगो नङाबा होनदोंबा इतना पेक पेक कमेन्ट बिना लाग्रा जानि जोमस्रि जुइ हो जुइ आइजोफोर जुइ हो जोङो दानिल'सो दानि इयो माबा होगोन मिथिया जों दानि होबाय आरोना रिल्सखौ कमेन्ट बिना लाबाय आं राहुलनिफ्राय जुइ थाबनो हो जुइ होनांगौनो अर फायार विंगार जोंहा नेनानो लेट जालायलायबाय गारियाबो गाज्रि जाबाय विंगार नामा विंगार सोलायबाय खैजोनखौ खालामनांगोन आं आलु माहा गारगोन ओमफ्राय गारि सायाव ओंखाम उखैनायनि लेट जालांबाय स्टार्ट जानो 12टासो जालायबाय बिराद उखैबाय ক'ত পেলাম আকৌ এইটো পেলা দে এইফালে লেটাৰ লাগিব যে চাপ্লাই আছে এইফালে মানুহ আছে খাৰা মানুহ আছে ল আলু তোকে পঠাওঁ আলু আৰু এতিয়া দে না ধন্যবাদ जादों नों बेगनिखौ बेसेबांसो फानो केकर मुकबां नुयो हाया बिसोरनिखौ जि लुगैयो आं नुबाथाय स्पिकारखौ पुरा खाथियाव होनानै cakam सोलोंगासिनो दं बेखौ थांखायो
bang saya dengar senghan demi pohon. Senghan demi pohon kan. Oke, dan beliau jangan sama soal lugen nane ses kamu jangan macam itu paglap pagli. Ekdom zanai ko. Zaman nanti. New Year interesting lagi dah. Macam sih tu bonus dah. Lockdown time masih begini. Lockdown kan ya? Sih, nai jangan lu. Dengan ya? Funny. Wah situ. Aduh. Bisa makan ni betul tak? Betul. Siapa pun nak ni kan? Besi pani খাব নালাগে বাহিৰত যাব জাগা পাম জানো তাতে আছে পাম তাতে গছ গছনি নাই আমি গৈ আছো मोजां बिबार दंथारो Hello. Hi. Welcome to my channel. Hello. गोबावनि उनाव लोगो मोनबाय ना दिनै हा बिराद गोबावनि उनाव बहुत गोबाव जाबायानोमोन ना बोसोर जाबाय गोसोआवनो गैला जायखिजाया लोगो मोननाया बिराद गोबावनि उनाव दा जों सानैबो नोंथांमोना नुनो मोनसिगोन ओंखारफिनसिगोन मोनसे मोजां गोदान मिउजिक भिडिअ बैसागोनि जाहैगोन ओमफ्राय नोंथांमोना नायदो बे भिडिअखौ आरो शेयार लाइक साबस्क्राइब खालामदो अके Yo. Gitu. Ada ada gaya. Oh, lukti file lagi mamar file. Oh, record. Karena kita lusna guna. Karena ini cina ini kan itu. Jaga dapsun dah. Oh, jaga dapsun. Mana itu kosong. Jadi kerlai? Hah? Oh, hype sih itu tuh. Jadi kerlai? Kerlai? Oh, susah kan. Picking. Oh. Ayo nala kemen kali. Apa kok? পয়সা দি জিপে কৰি ফাৰ্ষ্টতে wow Ani sabsi jelas lah loh sabsi lagi Ambil ke dia. Dalna है पहले. आलू. तुम सुनो को. गिनना दे कितना. Nebe nasin na? Lawas. Kapan nih kan pinde? Starting. Peduk na din nagklabo ka na.